गोमोथाव बानायदों एक्सपार्ट आइजो बियो जाम्बि बिथायो थाखा फैसा खामायनाय बायदि बिथिङाव ओरैबायदि एक्सपार्ट बियो थारमाने बेयो न'आवनो बिस्रा हा दंखायो आरो मानासनि सेरावनो दा ओरैनो सिम्पल मडेलाव बिसोरो बिजनेस होबाय दं आरो थारमाने सोलो गोनां मानसिफ्रा थारमाने सिगाङाव दिन्थिया उनावसो दिन्थियोथ' जायफ्रा खम थाखा फैसा गोनां मानसि बेफोर मानसिया हायागारा लेर लेहुर माने गथाखौ दैखांनानै बिसोर सा ससेयाव बिसोरनि केरियारा बरबाद जायो आरो नाथाय सोलो गोनां मानसिफ्रा ओरैबायदि बिसोरो मोस्रोमफोर बादि मानज्रं गावनि थांखियाव सहैनो नाजायो दा बिदिनो आदा महेन्द्र आरो बाजै अनजिमानि जिहेतु मिशन बिसोरनि मिशनाबो एथ' इजि नङा दा जों नुफैबाय जों सानदों माने बिरना हाग्रायाव मोसा थाया होननानै जों सानदों आरो खिन्थु नुनो मोनबाय बिरना हाग्रायाव मोसाया थायो दा मानसिफ्रा सानो आरो मानासावल' मोसा दं होननानै नाथाय जों खुनु दिन सानफेराखै नोरै मानासनि सेराव साखाथियावनो बेहा खोब समायना मोनसे पार्क टाइपनि मोनसे बिफां लाइफां गायना दोनदों आरो मोनसे प्रजेक्ट खालामगोन जायगायाव आं गसंनानै दङ बे प्रजेक्ट खालामनायनि आंनि बिबुंथि लाखिनाय उनथिंजाय बिथां आदा महेन्द्र वारनि मोनसे समायना दखरसे मानासनि गेजेराव मोनसे हिराबादि जोंथि माथि हा बावहाय दङ जायनि बेसेनखौ आथिखालनि मार्केटआव बुङोब्ला नोंथांमोना थारमाने मेगननि बेसर बिबार नुगोन आरो दा बेखौ बिथां महेन्द्र वारिया जि मिशन आरो भिजन लानानै खामानि मावनो ओंखारदों बेखौ आं नुफैनानै सोमोगोमादों हरखाबै आं मानासाव नायदिंनो फैदोंमोन आंनि लोगो बिथां देबेन बसुमतारी लोगोआव लानानै नुनो मोनबाय आदा महेन्द्र आरो बाजै अनजिमाया बावहाय सिम्पोल भाबै जोंबो ओरैनोथ' बायदेव लेंनांगौ खिन्थु जोङो आदा होनो नालाय बिबाजै लेङो आरो दा आरो जोंहा देबेन देखा दङ फिथा होनबाथाय बिराद फाग्ला रखम आरो बे मानसिया जानायाव मानसिया नै बाजैया दोनो दे बारा गाज्रि जायाखै जानाया जायखौ जासिगोन दखानाव फाननो एवदों ना मादोंमोन मिथिला जानोसै जानानै दा बिजनेस खालामनानै फाननो हानाय नंला दा जों जासिगोन आरो मोजां जायासै ना न'आवनो जानांसिगोन जों जासिगोन फैसा थैसा होआयनो माहाजोनखा एसे फैसा गोलावाबो नुसनला फैसानि अभाबाव फिथा साखौनो होथ'नांगौ जाहैबाय देनां थाइसे थाइसे आरजिनानै फैसाफोरखौ जमा खालामनानै आंनि गोसोजों मोनसे माबा थांखि लादों आरो बे थांखियानो जाहैबाय उन्दै गथ'फोरखौ मोसानायनि मोनसे डेन्स मिशन आं खुलिनो सानदों आरो बैसागोनि सिगां बिनि उनाव आं लासैनो मोजाङै मोजां इसोरनि अननायाव आं थांनानै थायोबा आरोबाव आङो अइभिंखौ बेयावनो आंहा अइभिंबो दङमोन थाखा फैसानि अभाबाव आं अइभिंखौबो गारनो गोनां जादों बेनिखायनो आं अइभिंखौबो लासैनो बेहाय लाबोनानै आं आंनि जिउखौ थांखि बायदियै सौहैनो थाखाय आं बेहाय माबागोन आरो खुलिगोन ओमफ्राय सिगाङावनो आङो डेन्सार मिशनखौ आं लाबोग्रोनो मिजिं थिदों आरो बे साननैसोनि गेजेराव आङो माने खामला हाजिरानिबो एसे अभाब जादों खामला हाजिराखौ थाबैनो मोनोबा थाबैनो आङो डेन्सार मिशनखौ आं खुलिथारगोन आरो माने गामिनिफ्रायबो बहुद थुलुंगानाय होदो माने डेन्सार मिशनखौ लाबोयोबा गामिनि बयबो उन्दै गथ'साफोरखौ मिशनाव थिसनगोन होननानै बुंनायखाय आङो गोसोआ माने रंजाखांदों आरो आं गोसोखौ फुरथि मोनदों ओमफ्राय आं बे मिशनखौ जेरैखि जायाबाबो आं खुलिथारगोन आरो